गासैखौबो बर'सा देरासा आरो इउटुब चेनेल जानानै नोंथांमोनखौ फुंबिलिनि गाहाम हामलायबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन आङो उत्तर प्रदेश नैबे रायजोआव थानाय मथुरा जिल्लानि बेन्दोङाव थानाय नैबे हिन्दु धोरोमनि कृष्ण भगवान कृष्णनि नैबे उन्दै समाव बाबेनलांहोनाय जायगा नैबे बृन्दाबन बे बृन्दाबननि गासै नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन। नोंथांमोना मिन्थिगौ श्री कृष्णआ नैबे जोनोम मोनदोंमोन नैबे मथुरा जिल्लायाव मथुरा होननाय मोनसे टाउनाव। दा बे जायगायावनो बिथाङा जोनोम मोनदोंमोन। नाथाय बिनि जे जिउनि गासै मावथाय बिथांनि जिउनि नैबे लीला बियो बिथाङा नैबे जायगायाव बृन्दाबन जायगायावनो बिथाङा बे जायगायावनो गावनि गासै नैबे जिउनि माखासे जारिमिनखौ बिथाङा बेवहायनो रनसायदोंमोन। दा बे बृन्दाबन जायगायाव आं फैनानै नुफैबाय बेवहाय गासै 10,000निबो बांसिन मन्दिर दङ आरो बेवहाय धोरोमनि मोनसे जायगा होननानै बिथांमोना बुंदों। आरो बे जायगायावनो नैबे श्री कृष्णआ गावनि जिउनि गासै बुब्लिखौबो बे जायगायाव बावदोंमोन। आरो बे जायगाखौ नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन। आरो मन्दिरनि सा जे बाहागो बे बाहागोआव बिथांमोना नैबे मन्दिरनि टप बेवहाय गल्ड दङ सनानिजों बानायजानाय मोनसे जायखौ मा होनना बुंगोन मोनसे बान्दो बायदि बे दङ। बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नाजागोन। आरो लोगोसेनो बियो नैबे आग्रानिफ्राय 20 किल'मिटारनि डिसटेन्सआव जानो हागौ। आरो लोगोसे नैबे मथुरा टाउननिफ्राय बे जायगासिम जेराव मथुरायाव श्री कृष्णआ जोनोम मोनदोंमोन बे जोनोम मोननाय जायगानिफ्राय नैबे बृन्दाबना गासै 10 किल'मिटार डिसटेन्सआव दङ। थ' नोंथांमोननो आं दिनै भिडिअनि गेजेरजों बेनि गासै नुथायखौबो दिन्थिनो नाजागोन।
स' लोगोफोर नोंथांमोना नुबाय दङ नैबे समाव आङो भगबान श्री कृष्णनि नैबे जायगायावनो बिथाङा गावनि बचपन माने गावनि नैबे उन्दै समनि जिउनि जारिमिनखौ जागायनानै जोबथासिम बिथाङा बे जायगायावनो थानानै बेखौ बारग'लांहोदोंमोन दा बेयो जोबोद गिदिर नैबे मन्दिर बेवहाय नोंथांमोननो आङो बेनि भिउखौ जेसेबां हायो आङो दिन्थिगासिनो मानोना बियो सम्भब नङा गासैखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो बिथांमोनानो बुंदों जे इसोरखौ मोननोब्ला नोंथाङा बे जायगानिफ्रायनो मोननो हायो होननानै बिथांमोना बुंदों आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि बे जायगानिफ्राय थांनानै न'आव जुदि नोंखौ सोङोब्ला बे जायगानिफ्राय मा लाबोदों होननानै बुङोब्ला नोंथाङा बेखौ फिन होनो हागोन जे आङो नैबे जायगानिफ्राय भगबान आरो नैबे श्री कृष्ण लाबफाबाय होननानै बुंनो हायो होननानै बिथांमोना बुंदों थ' नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोननो आङो बेनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन बिथांमोना मोनथिगौ बै समावनो बिदि बायदि समायना मोनसे न'थिखौ बिथांमोना बानायदोंमोन बै समावनो अब्ला साननो हागौ दा बै समाव अब्ला बानायनायनि बे जायगाया बा नैबे वालफोरा माबायदिमोन अन्थाइजों बानायजोबनाय गासैबो बियो बे जोबोद गोरा आरो जोबोद बियो मुहिनां आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला नैबे लर्ड श्री कृष्णआ दासिमबो बियो बे जायगायाव बिनि आत्माया थाङाखै होननानै बिथांनि जिउआव बारग'लांदोंब्लाबो नाथाय बिथांनि जे आत्मा बे आत्माया बे जायगायावनो दं होननानै बिथांमोना बुंदों अब्ला नोंथांमोननो आङो बेनि गासै भिउखौबो दिन्थिगोन आरो बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला बे लर्ड कृष्णआ दा नैबे जायगायावनो दासिमबो दङ आरो नोंथाङा गोसोआव जि साननाय जे हास्थायनाय बेखौ नोंथाङा बिफुङोब्ला बे जायगायाव नैबे इसोरा मोननो थाङो होननानै बिथांमोना बुंदों थ' नायबाय थालांदो लोगोफोर निबो बांसिन बे नैबे जायगाया पुराना होननानै बिथांमोना बुंदों थ' नोंथांमोननो बेनि नुथायखौ दिन्थिगासिनो सिङाव हाबनो हाया मानोना बेहा रेस्ट्रिक्ट दङ थ' बेनिफ्रायनो आं नोंथांमोननो बे भिउखौ दिन्थिबाय थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आङो दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों बे नैबे बृन्दाबन नैबे थालैखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो लोगोसेनो गुबुननो दिन्थिनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों।